नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै सेकेन्ड नाइट स' खालामनो फैलायबाय आरोना बेयाव नाटिका जागासिनो आं रेडि जागासिनो श'नि थाखाय दिनै सानसे गाबोन सानसेल'सै आरोना फुरा न'आव थांनो मोनजोबसिगोन Oh, sorry guys. Pak, jadi mana yang ini penuh kan kita pakai tambah. Yang ini saya bawa di sana dia. Noah, mana madam? Anjali, reporter Anjali pakai.
दिनै जेबो सोलियाखै बेखौ सोरबा मर्डार खालामनानै बैनि सानै लोगोसे गारनानै गालांदों बैनि गथ'आ रंजालि बाग्लारि Madam, नै थुवा नोंथाङा आं महन बै दुर्गा मोसानि बिफा महन औ नोंथाङा बे न'खराव हायमेन बेसेबां गोबाव जाखो मानोना 40-50시 जाबाय 아 지금 가만히 있는 디시플린에 마 매담 내 당신에고 아무 데고 말하는 그 सोनानि खस्ता ओंखाम जाग्रायासो सोनानि बिलोखौ मिटिं स्टार्ट खालामो माने फैगोन गासिबो सफैगोन 15 आगष्ट बोसोरफ्रोमबो 15 आगष्टआव नोंथाङा नोंथांनि फिसाज्ला दैथुनि बार्थडे पार्टिखौ गेदेर गेदेर थिखादार मन्त्रि एमएलए गाजा गोमजायै खुङो जाय दैथुना दिनै न' गोराखाया 5 बोसोरनिबो बारलांबाय एम आइ राइट 하이 하나 기다리 대가이 आखाने 10 बोसोरनि आगोलाव नोंथांनि फिसानि बार्थडे पार्टियाव बेफोर रंजालि बाग्लारि मर्डार जायो 나이 참 아이언 천리 마이 주고 서마서 설레나이 아래 설레나이 아기네 너프로 사실 운동이 커냐고 보는 하는데 얘네들 니가 너 내말이 베이크라우나 아니 뭐이는 칼리 너창이 CCTV 캐메라 사람 아 뭐이 설들이 아버지 하다가 깨면야 가슴살 한국은 캐메라 가시 사람은 사람은 그마이 마 세비노 스타디 가죠 그마이 바 세비노 언제리 바글이야 억세비노 뭐 네 매담 기나나가 너케나고 선대 칼람데 선대 가면 사코이제 기억났다 नोंथांखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय असिसा नोंथांनि दिदिनिफ्राय आंजों लोगोसे आंजों Yes ma'am What 아니 우리가 만나는 거 말아 너 어디 에브레 다시 에브레 불러갔다 아들들 인도 그쪽 거대 클럽 시스템이 깨면 아픈데 가지고 야사 아들들이 해밀고 두나가 뭐 육한 거 지금 보다 비코인 하이 I want 에브레 마다코 미스터 디간토 마르세 차서 나 백히니 없나 나 미ሾ레 비트야 우둥자나 마이 어이 가시네다 하이 가시네다 바루카니 기청타워 먹바이쇼 No सरप्राइज surprise अरे आम्बडी पोरबडी सुगा राउनी प्रेम मरला बाबा प्राइस मनफेरा खाली मने सरप्राइज न 자 어르카 넌 बेबायदि फैनानै न'जा फैबाय जे हरखाब जों बे गैया जायो हरखाबै आं आबिर सिमां साखौ फैनो हायो बिदिब्ला जों सासे खामानिखौ मानो हरखाबै खोनादों नोंनि हाबानि फिक्स जाबाय बिरदावजों लोगोसे नाथाय नों बे बाथ्राखौ खोनायाखै हरखाब जुलिया बायलांदों नों फैनायनि उनाव आय नों बेफोरखौ मानो नंलाबायदों हा नों बेफोरखौ मानो नंलाबायदों आरे आं फैनायनि उनाव आरे आं सोरनि फख्रिनि दैखौ मैला खालामनो थांदों हा गावनि फुख्रिखौ जाय खालामनानै रावबो सानायखायाखै बयबो नायगिरो बे गुबुंले फुख्रिखौनि सिगांनिफ्राय जानायखौ सिगांनि बादि माने खावगायनि भिडिअ गोबां लाइमोनफोरनि गेजेराव जोंहाबो बुं दंमोन जौ लोङामोन सानखान्थिया गोरोन्थि जादों बयबो खावरायो नोंनि हुंगा गासैबो गाज्रि मोनो नोंनि निसानिफ्राय सिगांजोंनो आरे साला जिउआनो जादों बिसनि निसा आरे केरेक्टारा बोरै मोजां जानो हा नोंनि कन्फेसनखौ लाइभ फल' खालामो जाम्बा आदुआ नोंखौ गोसोखांना नोङो गाबै गाबै थैनानै थाङो गोनांथि गैया ओंथि गैया आरो बयबो नायगिरो नों न'आव गिदिंना फैनायखौ मोजाङै खालामनांगौ आरे जानो हाया नों सिगां गोजाखौ न'आव गिदिंना फैनायखौ मिजिं गैयै नोंजों फसाजानाय सिमां सुजुदोंमोन आरे पागलानि आरो बे सिमाङा दासिमबो थांनानै दं आरे जानो हाया मानो जानो हाया जाथारनांगौ नों
मोनथिया नामा मोसानि फानजारिया मा जायो नों बेखौ मोनथिया नामा खेबसे नों जुदिसो बहाय हाबनानै लादोंब्ला आरोबाव नों ओंखारफिननो नाजाब्लाबो जेब्लाबो समाव ओंखारफिननो हालिया ओंखारफिननो नाजायोब्ला नों मोसाया नोंखौ साफा आरे एसेबां गोरलै नङाथ' आरे गले गले सिद्धि दा खालाम बिगावा मोजां सेंग्रा नों बेनि सेराव था नों बेजों लोगोसे जुलि जानानै आलो गोजोन संसारखौ जालांथा मानोना आं बादि जाहाथे इयुन गैयै जाहाथे सुबुंजों सिमां सुनानै नोंहा जेबो मुलाम्फा गैया आरे थां ना नों बिनि खाथियाव थां आरे बेले बेजे सिद्धि दा खालाम जिउनि फिननाय होनो आं गोसोबो गैया आरो आं लुबैयाबो बे खेबाव आंनि खराङा नों सालायनांगोन दिथुन नों गावखौ सासे राफोद सेंग्रा सिनायथि होदों आरे आं थैनायनि लामायाव थांगासिनो दंथ' आरे अख्रा दा खालाम बुजिबाय आं बेनि गासैबो नोंनि बिफाखौ एमएलए गेलेनाय जोंनि समायखौ जोंनि सिमाखौ
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ